खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, हरखाब देहानि जेंना नुजाथिनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। बृष राशि बराद मोजां, फालांगियाव जाफुंसारनाय मोनगोन, नखर जौगानायनि हाबा मावनो हागोन। मिथुन राशि सुथुरनि खैसारनिफ्राय उदां जागोन, गोबावनि उनाव गोजोननि हां लानो हागोन, नखरनि खैफोदा जोबनायनि लामायाव फैगोन। कर्कट राशि गोसोआव गोग्गानाय फैगोन, मोजां गाज्रि साननो रोङै जागोन, इसोरनि खाथियाव गंग्लायोब्ला साना गाहाम जागोन। सिंह राशि देहानि जेंनाया गोजोन गैयै खालामगोन, मोजां फाहामगिरि नागिरनायाव समा बारगोन, सानसे थांलाय फैलाय खालामनांगोन। कन्या राशि लोगोनि बोसोन आरो हेफाजाब मोनगोन, जिउनि थांखिखौ होसोनो लामा मोनगोन, नाजाथाबनाय थायोब्ला जाफुंसारथारगोन। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, सुखु हानि जागोन, रां दाहार लानो गोनां जागोन। वृश्चिक राशि सोलोंथाइ लानायाव जौगासारगोन, गावनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन, बिमा बिफानि मान बांहोनो हागोन। धनु राशि नखरनि जेंनाफोरा बांनो हागौ, गुबुनजों दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशि खामानियाव आय जागोन, नखराव बिदा फंबाय बयबो खौसेयै थागोन, बिमा बिफाया गोजोननि हां लागोन। कुम्भ राशि रां आरजिनायनि राहा लामा मोनगोन, गुबुननो मदद होनो हानाय जागोन, गोसोआ गोजोन मोनगोन। मीन राशि मावनो लानाय हाबायाव फैमाल जागोन, गुबुननि गोसा खोथा खोनासंनांगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইড হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेंटल हाइजिनिस्ट, इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।